खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 25 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबुफोर थानो हागौ, जाय नोंथांखौ गोहोम गोनां सुबुंफोरजों खाथि सोमोन्दोआव लाबोगोन। वृषभ राशि। दिनै नोंथाङा जोबोद सांग्रां थागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि मोनसे बिथांखि एबा मावथांखिखौ हेंथा होनो हागौ, सहायनायखौ दाखोमा। मिथुन राशि। नखरारि थासारिनि थाखाय रागा जोंनो हागौ। रायज्लायनानै बिसोरखौ सिरि खालामनो नाजा। गोब्राब नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरखौ बाहायनांगोन। दावबायनाया गोजोनथाव आरो जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। कर्क राशि। नोंथांनि बिमा-बिफाया हेफाजाब होनायजों रांखान्थियारि जेंनाफोरा जोबलांनाय बायदि नुनो मोनो। नोंथांनि बेसेनगोसा समखौ गावनि गथ'फोरजों बारहो। सिंह राशि। दिनै नोंथाङा गावनि बिमानि फारसेनिफ्राय राङारि मुलाम्फा मोननो हागौ। गोबां दावराव-दावसि जासेयावबो नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआ दिनै मोजां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ खुसि लाखिनो हागोन। कन्या राशि। साना नोंथांनि अननायनि मिनिनायजों जागायगोन आरो फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। फालांगियारि थांखिनि थाखाय हरखाबै दावबायनाया मोजां फिथाय होगोन। तुला राशि। दिनै सासे खाथि लोगोनि हेफाजाबजों माखासे फालांगिरिफोरा राङारि मुलाम्फा मोननो हागौ। बे राङा नोंथांनि गोबां जेंनाफोरखौ बारग'नो हागोन। बेसादफोरखौ सामलायनायाव गावनि फंबायखौ मदद खालाम। वृश्चिक राशि। दिनै सोरबा सासेया नोंथांनि मोजां मोननायनि गेजेराव फैनो हागौ। दिनै खालामनाय रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय जानो हागौ नोंथाङा बाहागोआरिफोरनिफ्राय एसे हेंथा मोनगोन। धनु राशि। मोनसे मुखुब साननि गेजेरावबो सावस्रिया आबुं जागोन। दिनै नों आरो नोंनि मोजां मोनलायग्रा लोगोआ अनलायनायनि लैथोआव गोग्लैगोन आरो अनलायनायनि गोजौखौ मोनदांगोन। मकर राशि। रंजानायनि सान। जाय सुबुंफोरा बबेहायबा रां थिसनदोंमोन बिसोर दिनै राङारि खहा जानो हागौ। जायखिजाया सावगारि गोनां फालांगि खालामनायनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशि। दिनैनि साना धोरोमारि आरो धोरोमारि गोसोखौ उनसंनो थाखायबो मोनसे मोजां सान। नोंथांनि खामानि मावनायनि आबहावाया दिनै मोजांनि थाखाय सोलायनो हागौ। मीन राशि। सोरजिलु आयदायाव थाग्राफोरनि थाखाय जाफुंसार सान, मानोना बिसोरो गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय मुंदांखा आरो सिनायथि मोनो। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउनि साबसिन मोनाबिलिखौ गावनि जिउ लोगोरिजों बारहोनो मोनगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।